खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। इनस्टाग्रामनि गेजेरजों मोजां मोननायनि जेयाव फोनांनानै आसामनि सानै उन्दै हिन्जावसाखौ लांखारनो नाजादोंमोन बिहारनि रनक कुमार मुंनि सासे हौवासाया। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 3 मेयाव स्कुलाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन नाथाय बै साननिफ्रायनो गोमानानै दंमोन सानै उन्दै हिन्जावसाया। मिथिनो मोननाय बादिब्ला गोमानाय सानै हिन्जावसाया 9 थाखोनि फरायसामोन। बे जाथायनि हेंथायै नखरनि सुबुंफोरा पुलिसनो एजार होनायनि उनाव संदाननानै गोमानाय सानै उन्दै हिन्जावसाफोरखौ सासेखौ हारियाना आरो गुबुन सासेखौ बिहारनिफ्राय हमनो हायो। बेजों लोगोसेनो बिसोर सानै हिन्जावसाजों लोगोसे लांखारनो नाजानाय रनक कुमारखौबो दायो पुलिसआ हमनानै गावसोरनि आवथायाव लादों होननानै खौरां मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव टप 10 मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो फैगौ 23 मेयाव तामुलपुर जिल्लानि गरेस्वर बिष्णुराभा भवनाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था 2025खौ गथायनो थाखाय फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गासै सा 13 फरायसाफोरा देग्लायनि 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था 2025नि थाखाय सायख'जादों। बे सा 13 फरायसाफोरनि मादाव सा 9 फरायसुलाफोर आरो सा 4 फरायसुलिफोर। गुवाहाटी सोहोरनि रुपनगरनि गंसे डेम्पआव पानबाजार पुलिस हानजाया मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बे सिग्रोमनाय हाबाफारियाव कौटि रांनि खावनाय मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायो। बे सिखाव खावनाय मुवाफोरा काहानि थोरसि, लथा, थामा आरो गोबां बेसेन गोसानि मुवाफोर दंमोन। बे खावनाय मुवा बेसादफोरखौ गासै 3 कौटि रांनि जागोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। पानबाजार पुलिसआ खमैबो 3 घन्टा संदाननायनि गेजेरजों मन्टुवाली मुंनि सासे सुबुंनि डेम्पआव बे खावनाय मुवाफोरखौ बोखांनो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। आसुनि बारग' दैदेनगिरि शंकरज्योति बरुवाखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। डिब्रुगड़ पुलिसआ एरेस्ट खालामदों आसुनि बारग' दैदेनगिरि शंकरज्योति बरुवाखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबियाव दुलियाजान पुलिसआ 3 घन्टासो सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव मैया एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि शंकरज्योति बरुवाया दुलियाजानाव मोनसे पेट्रल पाम्पनि 4 सुबुंफोरखौ बुदोंमोन बारग' फरायसा आफादनि दैदेनगिरि शंकरज्योति बरुवाया आरो बेनि हेंथायै गुबुन मोनजि धारायावबो केस सुनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। थिङाव बिसायख'थिखौ लानानै मोनसे बुलायलायनाय दुंहाव थासारि सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थिंनि पलाकतुलियाव कंग्रेस हान्जानो भट होयैनि थाखाय सानैसो कंग्रेस दोलोनि सोद्रोमाफ्रा बिजेपिनि सोद्रोमानि सायाव आखायाव लावथि जं लानानै गिख्रंथावै गाग्लोबदों, जायनि जाहोनाव बिजेपि दोलोनि सा 9 सुबुंफोरा जोखोम जादों। बे जोखोम जानायफोरनि मादाव 2 हौवाफोर आरो सा 7 आइजोफोरमोन। बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ थिंनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय सा 5नि देहानि हालोदा गाज्रिसिन जानायनि थाखाय नगावनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। आसाम सोरखारा आथिखालाव बिटिआरआवल' बर' रावखौ बाहायनो हानायनि बिथोन होनायखौ नोजोर बोनानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया मोनसे खौरां मेल लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि बर' सुबुंफोरा बिटिआर ओनसोलावल' गैया, दुलाराय आसाम नाङैनो गोसारनानै दङ बर' सुबुंफोरा आरो बर' रावा 8थि फारियाव थिसनजानाय मोनसे राव। बेखायनो बर' रावखौ दुलाराय आसामावनो बाहायनो गनायथि होनांगौनि दाबि दैखांदों आरो बे थांखिखौ बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेजों लोगोसेनो बर' बिजोंखौ फोथांनायनि जुनै थाबैनो फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय खावलायदों नीलकान्त गयारिया। आसाम पुलिसआ समाजारि बिजोङाव हादोरनि हेंथा पस्ट खालामग्रा सुबुंफोरखौ एरेस्ट खालामसेयावबो खायसे सुबुंफोरा समाजारि बिजोङाव पस्ट होनायनिफ्राय जानगाराव थायाखै। फिन आरोबाव बेबादिनो बिजनीआव सासे सुबुंखौ खानो हाबावदों पुलिसआ। हमजानाय सुबुंनि मुंखौ फरिदुल इस्लाम आरो बिखौ बिजनी 1 नं माज्राबारि गामिनि होननानै सिनायथि होदों। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ जमदुवार बियाबाव जायखि बिजाथियानो जाया मानो देरहासार जाहोथारनांगौनि थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। बेबादिनो मैयानि सानावबो जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गादिथला गामियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो, जेराव बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ कंग्रेस आरो जिएसपि दोलोनिफ्राय गासै सा 100नि बांसिन सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, जमदुवार बियाबनिनो एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, मिरु इउपिपिएल दोलोनि सिडब्लिउसि सोद्रोमा धजिन राभा, जमदुवार बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि निरद नार्जारी, टिसिएलसिसिनि मासिगिरि नितुन बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। ताइवाननि ताइपे एथलेटिक्स स्टेडियामाव थांनाय 17 मेनिफ्राय 30 मेसिमहालागै सोलिबाय थानाय वर्ल्ड मास्टार्स गेम्सआव क'क्राझारनि गेलेगिरि नीला बसुमतारीया शटपुट खुबैनायाव ब्रन्जनि मेडेलखौ आवग्रिनो हादों।
क'क्राझार जिल्ला एबसुआ 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव क'क्राझार जिल्लानि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो मोननानै जिथि मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म सावराय नब्लाङाव जानानै थांनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन एबसुनि आफादगिरि दिपेन बर', चिरांनि बर' बाजार डेभेलपमेन्ट ब्लकनि अफिसार चरण नार्जारी आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।